आंनि मोनदांथियाव आरो आंनि एक्सपिरियेन्सआव बिजोंआ एथ'राब माने मेजर रल नङा मानो होनोब्ला हायार स्टाडिनि थाखाय मोननै बुस्थु थायो लाइक टेक्निकेल नलेज एन्ड लेंगुवेज स' माने हायार स्टाडिस थांनो थाखाय टेक्निकेल नलेज बिजों मोननैबो इम्परटेन्ट नो डाउट बाट मस्टलि टेक्निकेल नलेज शुड बी भेरि क्लियार माने सलिड नलेज थानांगौ हायार स्टाडिसनि थाखाय ओमफ्राय बे लैंग्वेजनि खेथ्रआव अफकर्स इन इन्डिया नों हायार स्टाडिस बुङोब्ला इंलिसआनो जायो ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे माने मोननै बुस्थुखौबो टेक्निकेल नलेज एज वेल एज लैंग्वेजखौबो सोलोंनाया नांथारगौ हायार स्टाडिसनि थाखाय आरो जुदि नों एपार्ट फ्रम इन्डिया एब्रडाव थाङोब्लाथ' अफकर्स इंलिश इज द अनलि लैंग्वेज बेखौ सोलोंथारनांगौ आरो आं सानो बे इंलिश सोलोंनाया मोनसे भाषासो बेयो एथ'राब क्रिटिकेल माने हार्ड जानो नाङा इट्स नट लाइक रकेट साइन्स सोलोंनाय बायदि गोरा नङा आंनि मोनदांथियाव आरो दानि मुगायाव बुंनो थाङोब्ला बे लेंगुवेज सोलोंनाया इजिनिफ्राय इजि जागासिनो दङ मानो होनब्ला जों सानफ्रोमबो जोंनि डेइलि लाइफआवनो मानो होनबा इलेक्ट्रनिक गेजेटफोरनि थ्रुयैनो बा ससियेल मिडियानि थ्रुयैनो एभ्रिडे जोङो इंलिश नुखायो सोलोंनो हाखायो स' माने टेक्न'लजिनि थ्रुयै बे लेंगुवेज सोलोंनायनि माबाया एसे इजिसिन रिसर्सफ्रा एभेलेबेलसिन जादों आं सानो माने ओंखायनो बे लैंग्वेजआ एथ'राब प्रब्लेम जानो नाङा दानि मुगायाव आरो अफकर्स आं बुंखाबाय माने लैंग्वेजल' रोंलायदों जाया बे टेक्निकेल नलेजआबो मोननैबो बुस्थुआ पेरेलेलि थांनांगौ आंनि मोनदांथियाव बे एथ'राब जेंना जाया मेइन लाइक दोस माने बर' स्टुडेन्टफ्रा मस्टलि क्लास 10 सिम फरायो फार्स्टलि बर' मिडियामावनो बर' बिजोङावनो बिनि उनावहाय मोनसे ट्रेनजिसन फेज जायो जेनेबा क्लास 11 to 12 अनवार्ड्स माने इंलिशआव सुइच जायो बे टाइमाव एसे क्रिटिकेल जानो हागौ माने डाइरेक्ट बर'निफ्राय इंलिशआव सुइच जानाय खिन्थुबा आं सानो बे खेथ्रआवबो माने मोनसे सोलोंनायनि राव सोलोंनायनि अपरचुनिटिसो साननानै लानांगौ बे बुस्थुखौ माने जुदि नों बे एक्सट्रा राव सोलोंनायनि माबा थायोब्ला माने नोंनि लार्निं केपासिटियासो बारायो बेखौ मोनसे पजिटिभ एटिट्युड लानानैसो सासे स्टुडेन्टआ माने दावगालांनांगौ आरो कारेक्ट पार्सननिफ्राय कारेक्ट टाइमाव माने एडभाइस लानानै गाइडेन्स लानानै आवगायलाङोब्लानो बेफोरबायदि सोलोंनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे जाय टेक्निकेल टार्म्स जेनेबा कम्पिटिटिभ एग्जामफोरनि खोथाखौनो बुंदो आथिखालाव माने भार्नाकुलार लैंग्वेजनि सायावबो एन्ट्रेन्स कम्पिटिटिभ एग्जामफ्रा खुंजायो बे मोनसे मोजां बाथ्रा हाउएभार माने बेफोरबायदि खुंजानायनि अनगायैबाबो बांसिन मानसिफ्रानो इंलिश माबाखौ एसे प्रेफारेन्स होयो बिनि मेइन रिजनानो जाहैबाय जोंनि भार्नाकुलार लैंग्वेजाव माने रिसोर्सेस मेटेरियलफ्रा एसे लिमिटेड कचिं सेन्टारफ्रा बांसिनानो बे इंलिश लैंग्वेजखौ फोरोङो बेफोरखौ नोजोर बोनानै आइ थिंक जोंनि दिथागिरिफ्रा बेफोरखौ साननानै एसे बे इंलिश मिडियामनि डाइरेक्सनाव बांसिन गोसो होयो आं बेखौ नुनो मोनदों खिन्थुबा आंनि मोनदांथियाव माने जुदि सासे स्टुडेन्टआ मोजां सोलोङोब्ला गावनि नाजानायखौ नाजाथाबनोब्ला बर' मिडियामनि थ्रुयैबाबो नोंनि बे माबानायखौ साक्सेस जाफुंनायनि लामाखौ बर' मिडियाम बा भार्नाकुलार मिडियामा मालाबाबो हेंथा होनो हाया जुदि गावनाव नाजानाय थायोब्ला आंनि मोनदांथिया बे